जेसेबांनो रायज्लायो एसेबांनो बाथ्राया बारायलाङो। बिनिखायनो दायो आं सिरियै थायो। गासैनिबो रियेलिटियाव हुसियार, बिनिखायनो आं सिरि नाथाय खाना नङा। खाफाल दाखुराया आं नङाब्ला नों बेखौ समाल'सो खिन्थागोन। आंबो बेखौल' बुंगोन, दायो आंनि जिउआव गिदिंनानै दाफैफिन। जुदि नोङो बेखौ सहायनानै थायो, अब्ला मानसिफोरा नोंखौ लोरबां होनना साननानै लागोन। आरो जुदि नोङो बिसोरखौ हेंथा होयो, होमब्ला असभ्य होननानै बुंगोन। सोरनिबा नोजोराव जोङो गाज्रि जानो हागौ, थेवबो जों दासिमबो थांनानै दङ। जुदि मोजां जायो, अब्ला मुलुगानो थांनानै थानो होआ।